नै लोगोफोर नायलाय जा समायनाखा आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा। हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना ससियेल मिडिया फेसबुक बा इउटुबफ्राव नुबाय थानाय जोंनि बर'नि एबा बर' हारिनि सिनायथि आर'नाइ फालियाव मोनसे फामे बिबारनि एबा मोनसे पलिटिकेल पार्टी एबा राजखान्थि हान्जानि मोनसे सिम्बल एबा सावगारिखौ जोंनि बर' हारिनि सिनायथि आर'नाइ फालियाव एरखांनायनि जिहेतु दा समाज बिजोङाव गोसारगासिनो दङ बेखौ नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ। दा बेनि सायावनो सुंद'यैब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों बाथ्रा सावरायगोन। स' लोगोफोर दान मोननैसो आवगोलावसो बर' हारिनि गिबि दोहोरोम बाथौ दोहोरोमनि सिजौ गुदियाव औवानि बेरा दुमनायनि अनगायै लहानि एबा रेडिमेड बानायनायनिबो साननैसो ससियेल मिडियाआव दावराव जानानै थांखांबाय। आरो दायो जोंनि बर' हारिनि सिनायथि आर'नाइ फालि जाय GI टेग मोनबाय एबा जिअग्राफिकेल इन्डिकेसन टेग मोननो हाबाय। बे आर'नाइ फालिखौ एबा बे आर'नाइ फालियाव मोनसे राजखान्थियारि हान्जानि मोनसे सिम्बल एबा सावगारिखौ एरखांनायखौ दा बेखौ नुनानैनो फेसबुक बा इउटुबफ्राव गोबां कन्ट्रभारसि एबा दावराव जागासिनो दङ लोगोफोर जानांगौ नोंथांमोना नुखादों। आरो बेबायदि जोंनि बर' हारिनि सिनायथि आर'नाइ फालियाव बेबायदि आगर एरनायखौ नुनानै गोबां मानसिफोरानो नेगेटिभ कमेन्ट होदों एबा गाज्रि मोनदों एबा दुखु मोननाय फोरमायदों। आरो माखासे मानसिफ्रा बुंदों जोंनि बर' हारिनि सिनायथि आर'नाइखौ बेफोरबायदि राजखान्थियाव सोरनिबा गोसोखौ इमप्रेस खालामनो एबा गोजोन होनो थाखाय बेबायदि गावनि गोसो बायदि आगर एरनानै एबा मडिफाइ खालामनानै बाहायोब्ला जानाय नङा। जोंनि बे आर'नाइया बर' हारिनि सिनायथि बियो सोरनिबा राजखान्थि हान्जानि सिनायथि नङा। बेफोरबायदि माखासे गोबांथार खोथा आरो गोबां कमेन्ट खालामनायखौ नुनो मोनदों। आरो बेखौ सोर खालामदों नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनानै होलायलायला। स' नोंथांमोना सिनायखायो बयबो। आरो दा बिथाङा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव दावराव जानायखौ नुनानै जानांगौ बिथाङा भिडिअखौबो डिलिट खालामबाय खोमा। स' आं चेक खालामनानै नायदोंमोन बिथांनि भिडिअखौ नुवासै। दा लोगोफोर नोंथांमोनाबो जोंनि बर' हारिनि सिनायथि आर'नाइयाव बेफोरबायदि बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि आगर एरखांनायनि सायाव मा बुंनो सानो बयबो कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय। आरो दा बेनि सायावनो गोबां माखासे पस्ट शेयार जागासिनो दङ आरो गोबां मानसिफोरानो भिडिअ बानायगासिनो दङ दे लोगोफोर। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि आर'नाइ फालियाव बेफोरबायदि आगर एरनायखौ गोबां रायजो राजाफोरानो मोजां मोनाखै एबा दुखु मोननाय फोरमायदों। दा नोंथांमोनाबो बिनि सायाव मा बुंनो सानो बयबो गावबा गावनि कमेन्ट्सखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरोब्लानो जाबाय।